जों विलेज कमिटी निर्वाचन दाखते दाखते खायदिहैनाय दिनै राज्यपालनो मेमोरेन्डाम होनाय डीएम नि याक्तै एसडीएम जिल्लानि याक्तै जों अर सालथां दिनै डिस्ट्रिक्ट त्रिपुरानि इंगै दिनै जिल्लानियावबो जों मेमोरेन्डाम होनाय कारण विलेज कमिटी निर्वाचन ताबुनि सरकार इच्छाखाय खाया दङ विलेज कमिटी निर्वाचन नंखाय ताबु सरकार तंनाय बीजेपी आईपीएफ दिरक कुनु जागा फानो कायसेबोनो सीट मांगलाक अबनो किरिजागै बरक निर्वाचन खाया दङ वानामा सिंचा जों दंनि बिसिंतै मेसेज अहनामु चंगु एदिसि आमचायो तंगाचिनि खाकोफुर खाकोसं ताखु बुहु त्रिपुरा सरकनो बुसकांनि 2022 नि एप्रिल मासनि 1 तारिखनि सिमि हिंकाय 15 फाइनेंस कमिशन भारतवर्षनि कुनु संस्थाव इलेक्टेड बडी करि हिंकाय रां होगला जों अबनो किरिउ जदि 1 तारिख एप्रिल 2022 नि सिगां विलेज कमिटी चंगमरि खायमिया हिंकाय विलेज कमिटीनि अफिसो चिनि उन्नयननि बागै रां हाबगलाक बनि बागै दाखते दाखते बुथ खायदिहैनाय जों त्रिपुरा मथाराव दाबि खायदों যত কিছু সম্ভব চবা খালাকা হাंखाय যেকোনো সরকার রাজ্য অংথং কেন্দ্র অংথং যেকোনো সরকার জনগণের ককমা খানায় জনগণের যে হাওয়া দিকে মাথানায় जों তেব কতর ত্রিপুরা সরকার ভারত সরকার খুনজুব খালাयनाय যাক जों চবা খালাयनाय হামবাय অনেক কম সিনে তিনি চেয়ারম্যান ত্রিপুরা মথানি ক্লিয়ার খায় দেখাকা নো কম্প্রোমাইজ তিনি বেসিক ডিমান্ড ছাড়া তাবুকবো কোনো দল বা চিনি ত্রিপুরা মথা बुसकांनि 2023 नि विधानसभा निर्वाचननि बागै कुनु कक सालायाखै नरजतन साइबानर थानाय 20 तारिख एप्रिल 2021 नि सिमिं जे मियाद पाइजाक चिनि बिसि इलेक्शन नि मियाद पायै बिसा काना नायतमानि फिया चिनि राज्य सरकार चिनि अम कुनु पदक्षेप ना हाया फिया जों नुखा आगुलि हाय जागारागो चिनि जिरानियारागो जों अनेक पञ्चायत नि म्युनिसिपल যত ধরনের এই যে ভোট नोखा इलेक्शन नोखा फिया चिनि एडिसि आमसायाव तापन भोट खालायजागोन बागै जों बेलेन खा दुलायजाक हाय होनै जों चिनि माननीय एसडीएम साहब नेरो फाइलायखा जों मेमोरेन्डाम जमारनान बागै चिनि जे बिसि इलेक्शन दाते दाक्ति उथुन होनै जों कय मुंबलाय रखा जों गाहाम पजिटिव साइन माखा चिनि एसडीएम साहब साखा बो फाइनाय सालनि बिसिङाव बो जोंनो खबर नाय बोसोर जरते आगुखा आगुया अमन्दै बचनो साहरनायनि साखा जों बेले पजिटिभ साइन माबा बनो पाइपले हामबाय मायाफोर फिया ब साइटक नायनि साखा ब बोसोर जरते साइटक जों बनुकनाय जों सुदु अरो सिमिया सिनि मुभमेन्ट तिनि बाय थाकनाय आमति कयया जों बिसि इलेक्शन नि यासाक चिनि जे मुभमेन्ट बिसि इलेक्शन बागै जों जास्ट गोबां जों साइटक नाय तेबो नांखा जों तेबो जों सब कतर खायनाय तांगे बिसि इलेक्शन ओंयाखाय चिनि जे चिनि कामियाम चायो जे माथाय सकताय जे ताबुक जों मोरानै दंमानि जों जे बान्थाय थौजाक दंमानि बा फेमलजाक दंमानि आमो जों मायाखाय चिनि त्रिपुरा सारक जे चुयन बिनि चुसुया ते बिगर खानाय के हानि जों खा सयलि आंगै जों तिनो मेमोरेन्डाम रना मागै माफाय